मैथाखौ जानो लुबैयोना रायजोफोर। फिथाइयानो जाहैबाय मा थालिर मोनथिगौना नोंसोरो बेखौ? बिनि मुंखौ मोनथिगौ दा जोंबो। हेल' रायजो राजाफोर, गिबि गिबियावनो आं नोंथांमोननिसिम फिन खेबसे बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नै मादैया ओंखाम संग्रा बोरायावनो थानानै नोंसोरखौ बरायहरनानै लाग्रोनाय जालायबाय दे। मादैया बन्द' दिन नालाय बबेहाय थांबावनो, गोजानावबो बेरायहैनो हाला। बिदिनो क'क्राझार टाउनाव थांलायबाय फैलायबाय, खरस लालायबाय फैलायबाय। नै दिनै संनाय खावनायनि बोथोर फैलायबाय। बिजावजालिफोरजों बिदिनो न'खरनि मावनाय दांनाय, संनाय जानाय, इलु इला खना खनला दैलांनि मा जगार खालामनांगौ बेनोसै बनलाय बेफोरनोसै। जोंहाथ' गायनाय फुनायनि बोथोर नालाय खोथियाबो मैया एवनानै दोनखाबाय, दिनै फोहैगोन खोथियाखौबो। थांबाय बिबोनां गेजेरजों, बिबोनां दंना सासे मावग्रा, आंनि हासबेन्डआबोथ' बन्द' नालाय बिसोरनो मैया दै सारबाय, दिनै दै सारलायबाय। मोनायाव लुन अखा हानानै होलायबायना रायजोफोर, फोनो थांबाय। दा आंनि बिजावजालि गेजेराबो नलबारिनि नालाय बियो न'आव थांदों, बे दासो फैगासिनो दंदां, दाखालिनो थांदों। मादैयाथ' बिदिनोसै न'खरनि जयेन्ट फेमिलि, संनाय जानाय, गथ' गथाय बोदों बोदा बेनोसै। बेखौनो देखायहरगासिनो दिनैनि दिनावबो बे संनाय जानायखौनो देखायहरनाय जागोन। रायजोफोर, नायलांदोलाय मादैनि भिडिअखौ दसेखिनिखौ थानानै जोबजासिम। गाइखेर सेरगासिनो दङ, मासे सेरखांबाय। नै नै ओरै मासे सेरगासिनो दङ। जोंना बिमादै उन्दैयानो सेरजोबो गासिबो। मासे सेरखांबाय, दा बेसेबां ओंखारदों आं देखायहरनोसै। रावबो हौवाफ्रानो उदायाबो सेराबो, जोंहा हिनजावफ्राजोबसो गासिबो गोदि गोला खामानियानो। लोगोफोर, नै मादैया मैथा खानो थांनोसै। माजों जायो दा नुलांबाय थासिगोन, माजों माजों सङो। नै खादा लानानै बारियाव थांसै। मिस्थ्रिफोर लहा हास'दों, नै थांबाय थानोसै ओरै बारिसिम। मैथाया न'आवनो गायनाय नालाय लोगोफोर, ग्लाब ग्लाब जाहोदों, गोथावथारबो मैथाया। सान्दुं गोसाफ्राव मैथाखौ जानो लुबैयोना रायजोफोर। बाजारनिफ्राय मा लाबोदों नै एसे देखायहरनोसै आङो। नै ना लाबोबाय, ना लकेल। जोंनि सराइखेलानि नाया बिराद गोथाव जायो दे रायजोफोर। नै जोगोनार फिथाइ, नै लोगोफोर आंनि फंबाय होफैदों। मालाय बिस्रा जि थायोना लुन्द्रु लुन्द्रान, थाइसे थाइनै थाइथाम हो थाइब्रै थाइब्रै दे लोगोफोर। नै आरो दंबावबा बायनानै दोनफैना, बे ओरैनोसो होफैनाय दे थाइब्रैबो। नाखौ एवनानै लाग्रोनोसै। बेखौ खांग्रोनानै लानोसै रायजोफोर। रायजोफोर, जोंहा नाखौ एवखांबाय, दाना स' होनानै आं दै होनोसै खनसेनो स'नो, ओमफ्राय मैथाखौ दाहाय होसनना होनोसै रायजोफोर। ग्लाब ग्लाब गोदौ होबाय थानोसै। रायजोफोर, नै जोंहा मैथाखौ होसनसै दाना ग्लाब ग्लाब गोदौनायाव। होसनसै आराम बिदै बायदि जानोसै। गोथाव मोनोना लोगोफोर बेबायदि जाबा गेजेर गेजेर मैथाखौबो। मोनबायानो लोगोफोर, जोंहा मैथाजों नाजोंआ बिराद टेस्टि टेस्टि जाखासिगोन। टेस्ट खालामनायावबो बिराद गोथाव मोनखाथारबाय। नै लोगोफोर, मा फिथाइ दे रायजोफोर? बेथ' थालिर फिथाइयानो जाहैबाय। मा थालिर मोनथिगौना नोंसोरो बेखौ? बिनि मुंखौ मोनथिगौ दा? जोंबो मोनथिफेरामोन। जोंनिबो नङा थालिरा, बायनायबो नङा। आंनि बिजावजालि गेजेरनि बिनानाव हरनाय बियो, बिजनि थादौनि। जानाय नायनोसै माबायदि थालिरा, गोथाव खोमा। नायनाय नायनोसै मा नाम बिनि नामखौ आं खोन्थाहरनोसै। मोनथियाबो जानो हागौ, जोंबोथ' मोनथियामोन ना। बे थालिरनि नामा जाहैबाय आफेल थालिर ना, आफेल थालिरनो। जानाय नायनोसै बेसेबां गोथाव।